फ्रेंड्स बे भिडिअनि गेजेरजों मोनसे रिएक्शन होगोन नोंथांमोननो बिथां बिआर फेरेंगाया बुंनाय मोनसे सेन्टेन्सखौ आङो नोंथांमोननो माने रिएक्शन हिसाबै बुंनो सानदों। बिथाङा मोनसे बाथ्रा बुंदों मा रन्जन दैमारिनि लेफ्ट राइट थानाय माखासे सुबुंफोरानो जोलैनि हांगार माने एक्स एनडिएफबि बिथांमोना जे रन्जन दैमारिनि रिलिजनि थाखाय जाबायदि होस्रिख्रावदों ब्लेक डे फालिदों 27 जानुवारि खालि बैफोरखौ माने बिथांमोना ब्लेक माने गोसोम गोसोमनि मानसिफोराथ' गोसोम देखो फालिखागोन बेबायदि बुंदों आरो बिथांमोनखौ खेंसालिबाबो थोंजोङैबाबो बिथाङा जोलैनि हांगार होननानै बुङो। ब्लेक मेन्टेलिटिनि मानसिफ्रा जेब्लायबो ब्लेकखौनो सानखागोन बिसोरो नेगेटिभखौनो सानखायो। बिथांमोना होनदों रन्जन दैमारि गैयाब्ला सान्थि गैया नङा होमबा? रन्जन दैमारिखौ बख'नो थाखायनो सिस्टेमेटिकेलि जोङो टेक्निकेलि माखासे बुस्थुखौ दोरोद होनानै बिथांखौ रिलिज खालामनायनि थांखिजोंनो जोङो दिनै रन्जन दैमारिखौ बोथ्रोदबोदोंमोन लासैयै। खिन्थु जायफ्रा रन्जन दैमारि बिथां जायहा जोंनि एनडिएफबिनि फाउन्डार प्रेसिडेन्टमोन आरो बिथांनि आइडिय'लजिया कमप्लिट बर' हारिखौ रैखाथि होनायनि बर' माने बुहुमा जोबजासे बर' हारिया थांना थानांगौ माने गेरेमसा हारि जानांगौ होननानै जाय रिभलिउसनखौ गायसनदों बे गायसनगिरि रन्जन दैमारिखौ दिनैनि दिनाव जेलनिफ्राय बख'जानो बानाय गोबां मानसि दङ। हयथ' बिथांनि आगसि आगदा जायफ्रा गावखौ रन्जन दैमारिखौ सिबिग्रा बिथांखौ दाव दाव खालामग्रा होननानै बुंथिना लाग्रा बे मानसिफ्रानो दिनै जोलैनि हांगार हिसाबै गसंनानै दङ। बिथांमोना ब्लेक डे फालिनानै जोंनि मावनायनिफ्राय जे जों दोरोदगोन डे फालिनानै जोंनि मावनायनिफ्राय जे जों दोरोदगोन That means रन्जन दैमारिखौ रिलिज खालामनांगौ बुंनानै जाय होस्रिख्रावदों दाबि खालामदों धरना खालामदों माने बिथांमोनखौनो जोलैनि हांगार होननानै बिथाङा बुंनो नागिरदों। जोंनि लिडारफोरा जेनेरेलि एनडिएफबिनि माखासे दैदेनगिरि जायफोर बिथांमोना गोहोआव दं बिथांमोना मानो सेन्टेन्स बुंनायाव गोरोन्थि खालामगासिनो थाखो आं बेखौसो बुंनो नागिरदों। बिथाङा बुंनाय गासै बाथ्रायानो गोरोन्थि नङा, बिथाङा गोबां मोजां बाथ्राबो बुंदों नङा होमबा? नाथाय बिनि गेजेरावनो बेबायदि जोलैनि हांगार वर्डखौ बोरै बिथाङा बुंनो हायो? जे जायफोर बिथांमोनखौ बिथाङा जोलैनि हांगार बुंदो जानो हागौ सोरबाफोर जानोबो हागौ, नाथाय गासैबो जोलैनि हांगार नङा होमबा? बिथाङाथ' डाइरेक्ट रन्जन ग्रुपनि एनडिएफबि एक्स एनडिएफबि बिथांमोनखौनो जोलैनि हांगार बुंनो नागिरदों बिदिसो जाहैदों नङा होमबा? गावसोरनि लिडारखौ दाबि खालामनाया रिलिज खालामनो दाबि खालामनाया होख्रावनाया जोलैनि हांगार बोरै जानो हायो? बेबायदि जानो हाया। बिथांमोना दिहुननायनि खामानि मावदों मावाखै बेखौथ' बयबो बुंनो हानाय मोन्थाय दंखायो, बुंखागोन। नोंथांमोना बै बुंनायखौनो जुदि माने सहायनो हायाबा बेथ' जोबोद दुखुनांथाव जागोन। राजखान्थि गोहोआव थानाय हिसाबै नोंथांमोना बेखिनिखौ सहायनो हाखानांगोन। स' आं सरासनस्रा सुबुं हिसाबै बेखौनो बुंगोन जे बिथाङा जोलैनि हांगार बुंथावा। आरो दानि समाव जाबायदि थासारि जादों बेबायदि थासारियाव बेबायदि माने वर्डफोरखौ जुदि इउज खालामबा थारैनो माखासे सुबुंफोरा जोबोद दुखु मोनगोन। आरो दानि थासारियाव जुदि बेबायदि जोलैनि हांगार बुङोबा रन्जन दैमारिनि लेफ्ट राइट थानायफोरानो रन्जन दैमारिखौ रिलिज खालामनांगौ दाबि खालामग्रा सुबुंफोरानो जुदि जोलैनि हांगार जाजोबोबा बेथ' जोबोद दुखुनांथाव बाथ्रा जागोन। बेबायदिब्ला जोंबायदि इउटिउबारफोराबो जोलैनि हांगारसो जागोन नङा होमबा? जोंबो सासे बर' सुबुं हिसाबै बेखौनो बुंगोन रन्जन दैमारि बिथांखौ जेलनिफ्राय दिहुननांगौ, गुबुन एक्स एनडिएफबि जायफोरा जेलाव दं बिथांमोनखौबो दिहुननांगौ, बेखौनो जोंबो बुंगोन नङा होमबा? आरो बे बुंनायखौ बिथांमोना सहायनांगोन, नोंथांमोना सहायनांगोन। जुदि नोंथांमोना सहायनो हायाबा सरकारखौ बोरै सालायगोन नङा होमबा? बिनि थाखाय जोलैनि हांगार बे वर्डखौ बाहायनो गोनांथि गैया। आथिखालाव मोनसे वर्डआनो गोबां दावराव दावसि खालामनो हायो, गोबां लिमिटआव थानानै बाथ्रा बुंनाया मोजां। दाखालि बावैसो नै जोंनि बिथां डेपुटि सिएम गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा मा बुंदों नोंथांमोनाथ' बेखौ मिथिखागौ। माने रन्जन दैमारियाल'सो एनडिएफबि नङा, 1000 एनडिएफबिनि मादाव सासे, बेजोंल'सो बर' हारिया थांना थाया बायदिसिना सेन्टेन्स बुंदों। माने जाखिनि बाथ्रा बुंबाय थादों आं नुदों जे एनडिएफबिफोरा रन्जन दैमारिखौ लानानै गिनाय मोनसे फैदों। जायफोर बिथांमोना गोहोआव दं बै एनडिएफबि बिथांमोनखौ बुंदों बिथांमोना रन्जन दैमारिया ओंखारबा गावसोरनि पावारखौ थांजानो गिनाय बायदि मोनसे माने आभास होनो नागिरनाय बायदिसो जों मोनगासिनो थादों नङा होमबा? स' मानो गिनांगौ दं? बिथाङा जेलनिफ्राय बायजोआव फैयिया बेयो माने सरकारनि आखायाव, बेयो आयेन बादि थांगोन बेखौ गासैबो मिथिगौ। थेवब्लाबो मानसिफोरनियाव मोनसे नेचार थायो जे दाबि खालामनाय, जोंनि लिडारखौ थारैनो दिहुनमारनाय नङा खोमा, मा थिग जों धरना खालामबा थाबैनो दिहुनगोन खोमा, सरकारा थाबैनो खामानिखौ गोख्रैसिनै मावगोन खोमा, बे मोनसे थांखि लानानै मानसिफोरा धरना हायो, होस्रिख्रावो। हिंसाथ' जायाखैना, हिंसा खालामाबा बोरै जोलैनि हांगार जानो हायो नङा होमबा?
हिंसाथ' खालामाखै आरो बेयाव सोरखौबा एसे एला बुंनाया सोलिखायो स' बे एसे एला बुंनायखौनो लानानै जुदि जोलैनि हांगार बुङोबा नोंथाङा माबायदि राजखान्थि गेलेगोन फिउचाराव नोंथांनि राजखान्थिया मा जागोन नोंथांनि भट बेंकआ मा जागोन बेखौबो एसेबो साननाय गैया माने मोनसे दादागिरि भाबै बाथ्राफोरखौ बुङो आरो माने जोंनो अल इन अल जोंनो अरायनि थाखाय एभार लास्टिं बेबायदि साननानै बुंनाय बायदि मोनदों आं माखासे एनडिएफबि दैदेनगिरि बिथांमोनखौ जायफोरा गोहोआव दं स' नोंथाङा राजखान्थियाव थांनानै नोंथाङा एनडिएफबि जानानै दिनै भट मोननानै इलेक्सन देरहानानै नोंथाङा गोहोआव फैनानै नोंथाङा बुंनो हाया जे सोरबा मोनसे ग्रुपनि सोरबा सासे सुबुंनि जाय सुक्तिगारि बिनि केडारफोरखौ नोंथाङा जोलैनि हांगार होननानै बुंनो हाया नोंथाङा बुंनो थाङोब्ला बर' हारिखौसो जोलैनि हांगार होननानै बुंदों मानो होनोबा एनडिएफबियाथ' सब डिसबेन्ड जाजोब्बाय स' बिथांमोना बुंनो थाङोबा एक्स एनडिएफबि सोदोबा मोनसे गोजोननायनि वर्डल'सो खिन्थु एक्स एनडिएफबि होननायथ' जेबो वर्ड गैला बे साधारन सुबुङानो जाजोब्बाय गासैबो डिसबेन्डिं थेमा साधारन सुबुं गासैबो नङा होमबा स' बेबायदि ओंथियाव नोंथाङा बर' रायजो राजाखौसो बुंदों रनजित सार नोंथाङा बर' रायजो राजाखौसो जोलैनि हांगार बुंनाय बायदि जाहैदों गासैखौबो बुङाखै नोंथाङा बेखौ जोंबो मिथिदों नाथाय नोंथाङा सानैसो बर' सुबुंखौ जोलैनि हांगार होननाय जादों होननानै आं सानो स' नोंथाङा जेसेसिम रन्जन दैमारि बिथांमोनखौ आरो माखासे एनडिएफबि बिथांमोनखौ जेलनिफ्राय बहननाया बै समहालागै बेफोरबायदि वर्डखौ बाहायियानो मोजां जि सानाव माने गासैबो जेंनाया सुस्रांलांगोन नोंथाङा राजखान्थियारि माखासे लेक्सार होनो हागोन राजखान्थियारि डायलग होनो हागोन नोंथांनो गिबियाव दिहुनग्रोना दिन्थिना बिनि उनाव सोरखौबा रायनो गोसोबा रायनो हागोन गोरोन्थि नुयोबा नोंथांमोना खामानिखौ मावफुंनो हाग्रोआखै मावफुंनि सिगांनो माने धैर्य गैया बाथ्रा बुंनायनि स' बे थारैनो गोरोन्थि जों साधारन बर' सुबुंफोरा बेखौ माब्लाबा सापर्ट खालामा नोंथांनि खामानि मावनायखौ जानो हागौ माखासे सुबुंफोरा मोजां मोनदों माखासे बिथिङाव नोंथाङा मोजां खामानि मावदों नोंथांमोना मावाखै नङा नाथाय नोंथांमोना एनडिएफबिनि बेलायाव माब्लाबाबो लागाम लाखिनानै बाथ्राखौ बुङा नोंथांमोननियाव थारैनो गिनाय दं खोमा जे रन्जन दैमारि बिथाङा जेलनिफ्राय फैयोबा माबा मोनसे प्रब्लेम जानो हागौ खारन रन्जन दैमारि बिथांनि फारसे सापर्टआ खम नङा बे बाथ्राया सैथो थारैनो पलिटिकेलि बाङायबाबो गिनाय दं नोंथांमोननियाव आं बेखौनो बुंगोन जानो हागौ माखासे गोरोन्थि जानो हागौ रनजित सार नोंथाङा जेबो दुखु मोननाङा माने जास्ट नोंथांनि बै जोलैनि हांगार सोदोबखौ माने बुंनायखायसो आं बुंदों बाखि नोंथांनि गासैबो सेन्टेन्सआनो थिगैनो दं खिन्थु बेबायदि वर्डखौ नोंथांमोना बाहायनाङा गबिन्द साराबो बेबायदिनो बाहायदो रन्जन सारनि थाखाय नोंथांमोना बेबायदि वर्डखौ बाहायियानो मोजां नोंथांमोननिनो लोगो एखे लोगोसे थानानै नोंथांमोना एसेबां बोसोर बिग्रायबाय दिनै जेलाव थानायनि थाखाय बेखौ दिहुननो हायाखै नोंथांमोना दिहुननायनि खामानि मावबाय दं बेखौ मानिदों जों नाथाय नोंथांमोना दिहुननोथ' हायाखैना दासिम हाथ'वाखै बिनि थाखाय सोरबा धरना होदो फंसे फंनै माने बुंला बुंसि जादों बेयावनो नोंथांमोना जोलैनि हांगारालागै जुदि थाङोबा बेथ' जोबोर गाज्रि जागोन स' बेखिनिखौनो बुंबाय गोजोन्थों